आरो नोङो बेखौ मिथिहोग्रोदो नों मा होनो सानदों बेखौ आङो नोंनाव सोंनाय जागोन। आं गिबियाव इसोरखौ हामबाय होनो आरो बेजों लोगोसे नुजाफैनाय जोंनि मानगोनां आदा दैमालु आरो सारियाव नुजाफैनाय आरो बिथां जस्टिस लारि आरो गासै गिर्जायाव नुजाफैनाय ख्रिस्ट'नि आंगो लोगो बिदा फंबाय नोंथां जों गोदो 95-96 समावनो जों सिनायलायखायो जेब्लानाखि आदाया गोदाव सोराव जानानै फैदोंमोन बे समाव जों सान्थिफुर खाग्राबारियाव बे आश्रय लाफैदों आरो बिथाङा जोंखौ गोबां खेबसन फोरोंदों गोबां इसोरनि बाथ्राफोर फोरोंदों आरो जों बिथांनिफ्राय गियान मोननानै जों दा इसोरनि खामानिखौ मावनो हानाय जादों। दिनैनि आंनि टेस्टिमनि होनो नागिरनाया मोनसे खुब आंनि थाखाय दोरखार गोनां जादों जे आं मालानि समाव आदाखौ लोगो मोनो आं दा गारियाव आं लोगो हमनो सानदोंमोन नाथाय आइया जायगायावनो खिगु हासुगु जायो बेनि थाखाय आं नागारलांनो हाया दाबो आङो थांनो गोनां जागोन बेनिखायनो आं दा आदानो खावलायनानै बे टेस्टिमनिखौ होनो थाखाय बे समाव आं बिनिखाय आच्छा बेनि सिगां आं बुंनो सानदों नोंनि नाम आरो बबे जायगानि आरो नोंनि आइया मा जादों बेखौसो मिथिग्रो बेनि उनाव नोंनि टेस्टिमनिखौ जोंनि गेजेराव गुवारै बेखेवना होनो हागोन। जागोन आदा आङो सान्थिफुर खाग्राबारिनि सुभास नार्जारि जेब्लानाखि आं सिगां समावबो आं समखौ बावबाय आं बे उदालगुरि काथलिक गिर्जायाव आं हाबा जायैनि सिगां फालक मावखांबाय आरो आं गामियाव हाबा जाखांनानै आं खेबसे फालक मावखांनाय जाबाय। आंनि आइया पेरालाइस जादों आजिले 4 बोसोर फुरा जाबाय जों गोबां मुलि दाहायबाय नाथाय हामाखै आं हाजासे इसोरनियावबो आं बिबाय थाबाय नाथाय जों गोजानाव जेरावबो बिग्राफोरनाव लांनो हायाखै आरो जों माने आफायाबो फोथायनायाव एसे दुरबलथाजों आरो आइयाबो बिग्राफोरनाव थांनांगौनि खोथाबाथाय थांनाय आफुथिल' खालामो बेनि थाखाय जेरावबो बिग्रानाव लांनाय जायाखै जायनि थाखाय दासिमबो हामाखै आरो आइया आं कारेक्ट खोथाखौ बुङो ख्रिस्टान जाजेननायनिफ्राय बियो जों बुजि रोंजासेयाव बे गिर्जा हाबाखै मानोना बै समाव गावसिनि मोदाय खुलुमनायफोरखौनो बे बावनो हायाखै आरो माखासे समाव बियो हाबदोंब्लाबो एखमबा हाबनाय एखमबा हाबै अखा दामब्रा थाइफ्रिनाय बायदिल' हाबनाय नाथाय बे बुरै समाव आइया बेसेबां खस्थ' मोनबोखो आं दा सानदों जे बै समाव बियो इसोरखौ मिथिरोङैनि जानो हागौ साजाखौ मोनदों बे थेवबो जेखि जाया माने इसोरनि होनाय मानसिया सुखुखौल' मोननांगौ बे नङा दुखुखौबो जोङो इसोरा रानना होदों आं बेखौ इसोरनि होनाय दान होनानै आं दा आइखौ जोथोन खालामो इसोरनि गियान होदों आरो नोंथाङा जोंखौ लानानै रेडिअ सेन्टार टिभि सेन्टार मेथाइबो सोहैदों नाथाय आं बाव उपस्थित जानो हायाखै थेवबो जोंनि लोगोफोरखौ नोंथाङा लानानै रेडिअ टिभिआव बाव मोसाहैनायखौ खालामदों बिनि थाखाय जों आदानि सायाव खुब फोथायनाय दं। दा प्रब्लेमा जाहैबाय नोंनि टेस्टिमनि होनाया मा बेखौसो मिथियो आं टेस्टिमनि होनोसै आं बे टेस्टिमनिजों लोगोसे आरो आं एसे सम बिबावो जे सैताना जोंनि न'खर जानायाव माबायदि जेंना खालामो सासे फंबायनाव बुहुद हाबनानै जोंखौ लुसिफार सैताना हुमखि होनायखौ आं एसे खोन्थादेरगोन आरो बेनि थाखाय सम एसे गैनाय जाबाय गिबियाव आं बे बियादै आलफनसानि सोमोन्दै आं टेस्टिमनि होनोसै आंना बिदा सरना बे उदालगुरि गामियाव बे काथलिक गिर्जा गुदियावनो आंनि बिदानि न'आ आंनि बिदा गोबां दाहारजों गेरेबबाय आंबो गेरेबबाय दा आदाया दाहार सुख'नो गावनि हाफोरखौ सिगाङाव फानबाय नाथाय थोआसै दा आफानि बाहागोआव 7 बिगा गायग्रा हा दंबावो बे 7 बिगा गायग्रा हाखौ आदाया फाननानै हेफाजाब हरजानो लुबैबाय नाथाय आं बोरै हानो आफायानो दङ आफानि गोसोआ ओरैबायदि अन्थाइ बायदि गोरा बे आफानि गोसोखौ फुरै गोराबा आं बे हाखौ फाननो जेबो पावार गैया बे रोखोम ओरैबायदि सिन्था खालामबाय आदाया बुंहरबाय थायो बिहरबाय थायो माब्रै जाखो फानदो आं जेरैबो उफाय गैला दे अक्ट'बर मासावनो बे जुरि हरदों
अक्ट'बर मासनिफ्राय आं गिदियाव बियो डिसेम्बर लास्ट जानायजों आफानि गोसोआ रुइनानै हाखौ फाननो थिनबाय फानदो फिसा नोंसोर बिदा फंबायनि जारलाखौ आं खोब बांद्राय नुबाय आंनो जेबो बाहाग नाङा नोंसोरनो आंखौ थोजासे अनखायोबा नोंसोर फानदो आरो मा खालामनो खालामदो आफानि बेबायदि गोसो गुरै जानायखौ मोननानै आङो गोबां मालिकफोर नागिरबाय मालिकफ्रा सङो लानो होनो नाथाय लाया सोरबाया जबान होयो थिग जाया आं ओरैबायदि गोसो होबाय इसेबां जासिबाबो रावबो लायो एसे मोजां गायग्रा नायफैयो थगायो जबाना एरायो जेब्ला जानुवारि मास सफैबाय नैबे 2025 आङो आदा नोंथांनि रिट्रिटखौ आं जोबोद बाहागो लानो आं गोसोआव हामलायदों फैबाय नाथाय बहा मोननो खाथियाव गैया जों गामियावबो प्रग्राम लाबोनो रावबो गोहो गैया जाहैबाय माने रायजोआ खौसे जाबाथ' लाबोनो हाया जाहैबाय आं बबो नागिरै नोंथांनि आं इउटुब रिट्रिटखौ मोननानै सप्ता खनसे आं संबाय थाबाय आं एकदम बक्सबो दंदेरो आफा बायनाय गुगोल माबाजों ट्रेन्सफार खालामनानै ब्लुटुथ ट्रेन्सफार खालामना हौ हगारनानै आं खोनासंबाय थादों थिग बे समाव आं बे बियादै आलफनसानाव जायनाखि बिदों बे सोखा जानायखौ मोनदों बेबायदि खामानिखौ नुनानै आंबो सानबाय जे एसेबां बिबाय आं इसोरनियाव नाथाय रावबो माहाजोनानो जोंनि हाखौ लाग्रा उजियाखिसै होमबा आंबो बे बियादै आलफनसानाव बिनोसै होननानै बियादै आलफनसानि बे इउटुबाव हगारनाय फेसबुकाव हगारनाय फट' मोसानायखौ आं सेभ खालामनानै लाखिबाय गोसो बोरबाय आङो रावबो माहाजोनानो जोंनि हाखौ लायाबा आं मा खालामबावनो जानो हागौ आंनि बिनाया इसोरनिसिम सहैनो समायला आंबा मा फाब मावखो बबे गोरोन्थिया इसोरनियाव समायाखिसै आं गावखौनो गोहोमबाय आरो बेनि थाखाय आं बियादै आलफनसानि फट'खौ सेभ खालामना लाखिनानै स्टुडिय'आव फैबाय स्टुडिय'आव आं बुखांनानै क्लास फरायनानै लांबाय आरो बिदिनि सेराव आं दोनबाय मानो होनबा न'खरनि मानसियाबो आं फोथायदोंबाबो बांसिन फोथायनाय नङा आदा बे सासे सादारन मानसि बे हिसाबै आं साइडआव दोननानै बे बियादैनि खाथियाव बारसे गलाप बिबार आरो खरबरियाव बारसे आइमारिनो बारसे होनानै आं बिबाय जेब्ला बियो सानथामल' जादों जायनो आं जासिखादोंमोन जाय मालिकआ लाला आं लानो हाला होनखादोंमोन फन हरबाय फंबाय नोंसोरो नोंसिनि हाया मिलायाखैबा आं नोंनि हाखौ लानोसै जाबाय हायाबो मोजां दामाव होबाय गोसोआ 1,07,000 बिगायाव बेबायदि होनानै आं दा गोसो खुसि रंजानाय मोनदों आरो आं बियादै आलफनसानि नामाव आं फरायनो आं 500 रांखौ आं होनाय जाबाय बे आंनि दा बियादैनि थाखाय टेस्टिमनि होनांगौआ बेखिनिया जोब्बाय आरो आं दा सानो आदा आलफनसा सासे गोथार दिनै नोंथांखौ मदद होनो थाखाय आलफनसाखौ मानसि महराव जोनोम होनानै जेरै फोरबोखौ मानसि महराव जोनोम होदों थिग बेबायदिनो नोंथांनि न'आव दिनै आदाखौ हेफाजाब होनो थाखाय बे मानसि महराव नोंनि फिसा महरै सोरजिबाय बेखौ फाब मोनथिनो रोंनायनि सिगांनो इसोरा लानानै थांबाय दा बियादै आलफनसानाव जायनो फोथायनायजों बिदों बेनो गोबां सोखाजादों दा आदानाव बांसिन फोथायनाया आवगायबोगासिनो दं आं इउटुबाव नायबाय थायो गोबां जायगायानो थोलायलाया बिथांनि न'आव दा आंबो सानो जे आदा बे सासे गोथार आखु आंनि फोथायनाय अनजागाफोर जों दा खोनानो मोनबाय जाय फंबाय सुभाषआ गावनि बियादै एबा फिसाजोफोरनि अननानै गावनि जेंना आरो अलखदफोरनि थाखाय रांखावरिनि एबा न'खरखौ सुंथानो थाखाय रांखावरि गैयैयाव बिफानिफ्राय जाय बिफानि नामाव थानाय हा बेखौ फाननो थाखाय गोबांथार कास्टमारफोर एबा बायग्राफोर नागिरनायावबो गोबां बे गाबै बिनायावबो दिनै बियो कास्टमारफोरखौ मोनाखै मोनब्लाबो नाथाय फैमा जादों मानोना बोसोर मिदान दसे दाबाय प्रब्लेमाव इसोरनि बोरासो धोनि खालामो मानोना इसोरनि बोर गैयाब्ला जोंनि साननायफ्रा जोंनि हास्थायनाया मोनसेबो जाया रांखावरि धोन दौलत मोननो लुबैब्लाबो हास्थायब्लाबो जाया दा बेनिखायनो जोंनियाव बिनाया फोरबोनिसिम सहैब्लाबो सोरबा सासेनि बिनायनि गेजेरजों इसोरा खोनासङो नाथाय आं दिनै बुंनो नागिराखै आंनि फिसाजोआ आलफनसा गोथार आंनि फिसाजोआ होग्रा आंनि फिसाजोआ बियो जोंनि थाखाय होग्रा बे नङा नाथाय बे बिसनासो होदों बे फोथायनायखौ लानानै गोबांथार दिनै गुबुन दाब जायगायावबो दिनै आलफनसानि मुङै सोरबा हानि गेजेरजों सोरबा बिबारनि गेजेरजों सोरबा
आरो गुबुन गुबुन बिनियाव बिसोरनो खावलायनो गोबांथार सोमोनांथाव फोरबोनि अननायखौ मोनदों मानो बे इसोरनाव बिसना होदों आलफनसाया नाथाय गोथार नङा आंबो बुङाखै आरो बे फंबाया जे बुंदोंब्लाबो बे गावनि फोथायनाय